बाक्सानि बरबरिनि 38थि आन्चलिक बाथौ फोरबोआ मैयानिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्लानि गेजेरावनो गाजा गोमजायै खुंफुंजानाय मख'जाथाव फुजा होनोब्ला बरबरि आन्चलिक बाथौ फुजा। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो बे बोसोरावबो मैया अक्ट'बर दाननि 1 खालारनिफ्राय जागायनानै 8 अक्ट'बर खालारसिम गासै 8 साननि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थांगासिनो दङ। बायदि बायदि रोखोमनि मोसानाय बादायलायनाय, सावथुन दिन्थिफुंनाय, थियेटार दिन्थिफुंनायजों लोगोसे मीना बाजार आरो एक्सप' बायदि दिन्थिफुंसालिनि राहा खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बरबरि आन्चलिक बाथौ फुजाया बोसोरफ्रोमबो हाजार हाजार सुबुंनि बानाजों खुंफुंनाय जायो आरो बे बोसोरावबो साबसिन खुंफुंनाय जागोन होननानै बानजाय आफादनिफ्राय मिजिंथिदों। दिनैनि नैथि साननि हाबाफारि बायदियै गाहाय दरखं बेखेवनाय, थानसालि दरखं बेखेवनाय, दिन्थिफुंसालि बायदि बेखेवनाय हाबाफारिनि अनगायैबो बरबरि बाथौ ट्रास्ट होननाय मोनसे हाबाफारिनि बाक्सुखौ बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर'नि आखाइजों बेखेवो। मख'नो गोनांदि बेखेवगिरि भुपेन बर' बिथाङा बाथौ ट्रास्ट हाबाफारियाव 50,000 रां अनसुंथाइ होनानै बाक्सुखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डनेसाम दास, 62 नं बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर' आरो जायगानि गोबां मेलेमजिबि आरो दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। दिनै बरबरियाव 38थि आन्चलिक बाथौ फोरबो हिसाबै सान 8 लानानै बिथांमोना बेखौ फालिदों। दिनै बेवहाय जिहेतु आंनि साखाथि नुसुंसे मोनसे जायगा बे हिसाबै मोनसे हाबाफारि दंमोन। बेहाय बे गाहाय सिबिसालि बेखेवनाय, बे गाहाय सिबिसालि बेखेवनायखौ आं एसे आगोलाव बेखेवनानै होबाय। दा नैबे बाथौ सिबियारि बिथांमोना दुर्गा फुजायावबो बाथौनि गेजेरजों नैबे बाथौ धोरोमनि गेजेरजों बेखौ फालियो आरो नैबे बरबरियावबो एबार दा 38थि बोसोरारि जि बाथौ फोरबो बे फोरबो माखौ खुंदों आरो बेवहाय नुदों माखासे मानि जिखिनि हाबाफारि, बे हाबाफारिफोरखौ लानानै बिथांमोना बेखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। आरो बयनिख्रुइ नैबे बरबरि आन्चलिक बाथौ फोरबो आफादा बयनिख्रुइ मख'नो गोनांसिन मोनसे हाबाफारि दिनैहाय लादों। बेनो जादों बरबरि आन्चलिक बाथौ ट्रास्ट। बे बरबरि आन्चलिक बाथौ ट्रास्टनि गेजेरजों बिथांमोनहा ओनसोलनि दुखिया रायजो राजाफोरखौ बे गुबुन गुबुन बिथिङाव राङारि मदद होनानै बिथांमोनखौ मोनसे मोजां थासारिसिम लाबोनो, जेनेबा दासिमबो जोंनि बर' माहारिनि गेजेराव निखावरि माखासे जोंहा फोलेरफोर दोङो, न'खरफोर दोङो। बे निखावरि न'खरफोरनि जे गोरों गोरों गथ'फोर माखासे बेमार आजार जायो, बेखौ माने रां अनसुंथाइ होनानै बिथांमोना मोनसे नैबे समाजखौ मोनसे थाखोसिम बिथांमोना जौगाखां होनो थाखाय मोनसे मदद लादों, मोनसे माने बिथांखि लादों, मोनसे गरन्थ लादों। आरो बे जि मोनसे गरन्थ, बे गरन्थआ जोबोद बाख्नायथाव आरो बिथांमोनखौ आङो साबायखर हरदों। आरो बे नैबे बरबरि आन्चलिक बाथौ ट्रास्टआ जिउ गोलाव जाथों आरो बिथांमोननि जिखिनि थांखि आरो नोजोर, बे थांखि आरो नोजोरखौ मावफुंनो हाथों, बेखौनो आं नुवाथारिनि सेराव आर'ज गाबदों। आरो नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों गासै बिटिआर ओनसोलनि थागिरि रायजो राजा आरो असमनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। आरो दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 153 जोनोम सान आरो बे 153 जोनोम साननिबो आं गासै जोंनि बिटिआर ओनसोलनि सुबुं लोगोसे आसामनि गासै सुबुंखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे मोजां हामलायनायखौ जासिहरदों। बरबरि आन्चलिक खुंगा 38थि नैबे फुजाखौ जोङो 1 खालारनिफ्राय जागायनानै 1 खालाराव जोंनिया मोनसेल' हाबाफारि दङमोन, बेवहाय जाबाय दौरिफोरनि जथुम। दिनै जोंनिया 2 खालार, बे 2 खालाराव जोंहा दिनै गासैबो हाबाफारिखौ जोङो बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव जोङो लिंनाय बायदि आलासिफोरा सफैनो हाबाय। जोंनि गेजेराव दिनैनिफ्राय जोङो नैबेवहाय मीना बाजार, एक्सप' आरो
सिनेमा दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। जोङो सिनेमाखौ दिनै दाखा जोमै होनो थाखाय आखायाव लादों। लोगोसेयावनो मोनाबिलि समाव जोङो 8 रिंगायाव हारसिं केसेटजों मोसानाय बादायलायनाय बर' मेथाइ बेखौ जोङो दिनै लानाय जादों। ओंखायनो आङो दिनै खावलायदों रायजो राजा गासैखौबो जे दिनैनि बे हाबाफारियाव जाहाथे रायजो राजाफोरा बयबो फैनानै लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आरो नैबे बादायनाय जि केसेटजों मोसानाय बादायलायनाय बेवहायबो मोसाखावरि बिथांमोना बयबो फैनानै बाहागो लाफैयो। आं बेखौ आफादनि जानानै गासै रायजो राजानिसिम खावलायनाय जाबाय। जों मोजां हाबाफारि लानाय जादों। गिबियावनो जाबाय जोंहा नैबे मावसोम हान्जाया जोंहा जोंनि थाखाय थोजासे दङ। मावसोम हान्जाया जोंनियाव ओरैबायदि खालामगोन जे जोङो मावसोम हान्जाखौ मोनथाम बिथिङाव राननाय जादों। बेनो जाबाय जोंहा सरासनस्रा मावसोम हान्जा, बेनि अनगायैबो जोंहा पेट्रलिं मोनसे थाबावगोन आरो बेनि अनगायै जोंहा मोनसे स्पेसियेलि मावसोम हान्जा थायो। बे स्पेसियेलि मावसोम हान्जाखौ जोङो थोंजोङै बेस होनाय जाया। बिथांमोननो जोङो आइ कार्डल' होनाय जायो। बे आइ कार्डखौ लानानै बिथांमोना सोदै जोंनि नैबे फुजासालियाव सोरबाफोर मायबाफोर खालामनो नागिरदों नामा, मायबाफोर जाथाय खालामनो नागिरदों नामा, सोरबाफोर जौ लोंनानै गाज्रि थासारि खालामनो नागिरदों नामा, बेखौ नायथिंबाय थागोन। बेखौ जोंनि गेजेराव बिथांमोनखौ रायजो राजाफोरा नुनाय नङा। बेयो सोद्रोसो मावनाय जागोन। आरो लोगोसेयावनो जोङो थोंजों नैबे जि थानानि पुलिस प्रखाखनजों जोङो सावरायगासिनो दङ आरो बिथांमोनाबो जोङो हांख्रायनाय लेखा बिथांमोना मायबाफोर जुदि जोंनि गेजेराव जुदि नुजायोब्ला थोंजोङैनो जोंजों जगाजग खालामनानै बिथांमोना जोंनि नैबेवहाय फैगोनखौ बिथांमोना जोंखौ खोथा होखादों। बे लेखा जोंनि नैबे फुजायाव फैनाय जिखिनि रायजो राजाफोर जेबो उसुबिदा मोना, बेखौ जोङो जोंनि फुजा आफादनिफ्राय साखाफारा बेखौनो हास्थायदों। जिहेथु जोंनि नैबे फुजायाव जोङो मोनसेबो गलादारिफोराव जोङो जौ फाननो होआ आरो सोरबाफोर जुदि जौ फेनानै जुदि नैहाय बेवहाय खायसेफोरा गाज्रि थासारि खालामनो नागिरोब्ला जोंहा मोनसे फुजानि मोनसे जोबसालि बानायखानानै दोनदों। बे जों जुदि जोंनि नैबे फुजाखौ सोरबा जुदि गाज्रि लामाजों लांनो नागिरोब्ला, सोरबा जुदि जौ लोंनानै सोरखौबा जुदि जंखायनाय, सोरखौबा जुदि गाज्रि राव बाहायनाय जुदि मोनोब्ला जोङो नैबे जोबसालियाव सोनायनिबो जोङो मोनसे राहा खालामखादों। ओंखायनो नैबे जों फुजायाव फैनायाव जाहाथे रायजो राजाफोरा रावबो जेंनायाव गोग्लैनाङा, बेनि थाखाय जोङो राहा खालामखानानै दोननाय जादों।